लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट बाथ्रा लाबोना होफैदों। दा बेयाव नोंथांमोना थाम्बनेइलाव नुबाय जानो हागौ। बे जाहैबाय एसएसएलसी एग्जामिनेशन 2020 अर्थात 2020 एग्जामनि 2020नि मेट्रिक आनजाद जायफोर जिरायगोन बिथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जानानै दङ बेबो। आरो जायफोर एग्जाम होगोन बिथांमोननिल' नङा, मानो होनबा जायफोर एग्जाम होगोन बिथांमोनहा फ्रायानो मबाइलजों सोमोन्दो गैया जिहेतु बेनि थाखायनो नोंथांमोनहा आंनि चेनेलनि जायफोर नोंथांमोनहा नायगिरि बिथांमोनहा जुदि मिथियाखैब्ला नैबे रादाबखौ नोंथांमोनहा नायनानै आरो थाबैनो शेयार खालामनानै होनो नाजादो। मानो होनबा बियो जोबोद इम्परटेन्ट बाथ्रा आरो बियो बयनिबो थाखाय गोनांथार। बे बाथ्राखौ नाथाय फ्रायानो मिथियाबो जानो हागौ, स्कुलावबो फ्रायानो मिथियाबो जानो हागौ, अदेबानि स्कुलाव बियो फ्राय फैखानांगौखा। बेनो जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय फैदों बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामनिफ्राय बामुनि मिडियाम गुवाहाटि। दा बियो अफिसियेल नटिफिकेसन अर्थात अफिसियेल नटिस बियो। बे नटिसा जाहैबाय जोंनि कर्सआव अर्थात एसएसएलसी एग्जामनि क्लास 10नि कर्सआव मोननै पार्ट दंमोन एमआइएल सेक्सनाव अर्थात एमआइएल साबजेक्टआव मोननै पार्ट दङ। बे जाहैबाय टेक्स्ट बुक आरो मोनसेया जाहैबाय रिपिड रिडारमोन। बे रिपिड रिडारनि टेक्स्ट बुकआ नि मुङा जाहैबाय बायदि मैया आसाम। बे रायखौ देग्लायनिफ्रायसो इसु खालामनाय जादोंमोन। दा बे बायदि मैया आसाम टेक्स्ट बुकनिफ्राय गोबांथार चेप्टारफोर दङ। दा बे गोबांथार चेप्टारफोरखौ फरायनानै आरो फारसेथिंजाय मेन टेक्स्ट बुक बेखौ फरायनानै गथ'फोरा एग्जामाव जिरायनांगौआ जोबोद थानमोन। गोबाङानो सिन्था खालामबाय थादोंमोन। आरो बायदि मैया आसाम जाय बे टेक्स्ट बुकआ ओरैबायदि हार्डखा जायखौ माने गोब्राब, माने नर्थ इस्टनि जेसेबांनाखि कालचारफोर दङ, नर्थ इस्टनि जेसेबांनाखि कमिउनिटिफोर दङ, दा बेनि सायाव नलेज होनायमोन बेनि टारगेटआ। सिगांनि आलादामोन, नाथाय नैबे निउ कर्सआव बेबायदि दङ। दा बे हिसाबै दा बे बिजाब जिहेतु बे बिजाबा जोबोद क्रिटिकेल, बयबो बुंबाय थादों, गथ'फ्राबो बुंदों, फोरोंगिरिफ्राबो बुंदों। जिहेतु दा बेनि अनगायैबो दा फरायनायावबो हाया जानायनि खौरांखौ जों खोनानो मोन्दोंमोन। नाथाय नोंथांमोना सिन्था खालामनो नांला, बाहाय नैबे मोनसे नटिसखौ नोंथांमोना फरायबानो जाबाय। नैबेनिफ्राय फराय। टु इज आउट अफ द बार्डेन अफ द स्टाडिंग अल द चेप्टार्स अफ बाहाय नायलांनानै नायबाय नुबाय एमआइएल साबजेक्टनि एसएसएलसीनि हथात एसएसएलसील' नङा बर्ड जागोन। मोनसेया जाबाय आसाम हाइ माद्रासा एग्जामिनेशन 2020। दा बेयाव मा होनदों, जायफोर रिपिड रिडार लादों बै रिपिड रिडार साबजेक्ट जों जायखौ बुंबाय थादों बेनिफ्राय 11 ना बेसेबांबा चेप्टार दङ। दा बेनि गेजेरावहाय 11 एसेग्राब बुरजा चेप्टार फरायनाया गोरलै नङा हिसाबै बाहाय मा होनदों, अनलि चेप्टार मोनब्रैल' फरायबानो कमन गोग्लैगोन होनना बुंदों। मोजां खोनासंनानै ला, अनलि चेप्टार मोनब्रैल'। दा बाहाय चेप्टारा मेनसन गैया। जायखिजाया नोंथांमोनहा जेसेबां चेप्टारफोर दङ बे टेक्स्ट बुकनिफ्राय बेनिफ्राय मोनब्रैल' चेप्टार फरायबानो जागोन होनदों। होमबानो बेसेबां नाम्बारनि दाननाय जादोंमोन बे रिपिड रिडारनिफ्राय, दा बेखिनि नाम्बारखौ मोननो हानाय जागोन होनदों। दा बियो माब्रै पसिबोल? बे पसिबोला जाहैबाय बिथांमोनहा मोनफ्रोमबो चेप्टारनिफ्राय कुइसनखौ सेम नाम्बारनि थिखोगोन, सेम मार्क्सनि कुइसन थिखोगोन, बेनिफ्राय अपसन थाजोबगोन आरो एबा दा बेनिनो माखासे सेलेक्सन खालामनानै खैथा लिरनांगौ बेखौ बिथांमोना मेनसन खालामना होगोन। अब्ला जोबोद इजि जाहैबाय। बेनिखायनो जायफोर फरायसा बिथांमोना दा फाइनाल होनो गोनां आरो जायफोर नोंथांमोननि गेजेराव जायफोरहा फाइनाल होनो गोनां गथ'फोर दंजायो, लोगोफोर दंजायो, बे फेमिलि मेम्बार्सफोर दङ, दा बेखौ नोंथांमोना खिन्थाना होनांगोन जाहाथे खस्थ' मोना फरायनायाव, हाया फरायालानै एग्जाम जिरायनाङा जाहाथे। बेनि थाखायनो इजि जानायनि थाखाय रिपिड रिडार सेक्सननि थाखाय बुंनानै होदो दानिया चेप्टार मोनब्रैखौल' फरायनानै जाहाथे प्रिपेयार जायो। मानो होनबा चेप्टार मोनब्रै फरायनानै जेसेबां बुरजा हागोन बेनि बादै अल चेप्टार अर्थात 11 बा जेसेबां दङ बेखौ फरायजोबनानै होनायाव बांसिन नम्बर मोनगोन बे पसिबोल नंखाया। ओंखायनो बिराद जोबोद मोजां खौरां बियो, मोनब्रैल' फरायनानै जाहाथे बेखिनि नाम्बारखौ बुथुमनानै लानो हानाय जायो मोनब्रै चेप्टारनिफ्राय अर्थात रिपिड रिडार सेक्सननिफ्राय। दा बेखिनियानोमोन। दा बाव गोबां कुइसन खालामनो हागौ मानसिफोरा। दा बेनि कुइसनखौ सानहरबा मोननो हायो। ओरैहाय जायो, अब्ला मानोथो कर्सआव सोना होखो? मोनब्रैल' चेप्टार बानायखाबानो जायोमोन, नैबे खोथाखौ बुंगोन। आरो नङाब्ला बे खोथाखौ सिगाङाव मानो बुङाखै, दिनै मानो रुटिन होखांनानै अर्थात फर्म फिलआप जाखांजोबनानै गासिबो टेस्ट बायखांजोबलायलायनानै मानो दासो खिन्थानांगौ जाखो? नैबे खोथाखौ
गोबाङानो कुइसन खालामगोन बेखौ आं मिथिगौ। दा बेयाव सानहरबा नोंथांमोनाबो नुनो मोनगोन मेइन टारगेटआ जानांगौ बिथांमोननिया नर्थ इस्ट, जिहेतु बै टेक्सट बुकआव नर्थ इस्ट कालचारजों सोमोन्दो दंजोबो, नर्थ इस्ट कमिउनिटिजों सोमोन्दो दंजोबो, नाथाय बबेबा मोनसे साबजेक्टआव नर्थ इस्ट कमिउनिटिनि अर्थात जोंनि आसामनिनो जोंनि रिजनेलनिनो जेबो नलेज होनाय बेबायदि चेप्टारफोर गैया। एमआइलआनो जा अर्थात ससियेल साइन्सआनो जा, साइन्सआवथ' मोनखाया आरो गुबुन गुबुनावथ' मोनखाया, जाथाव नंखाया, जिअ'ग्राफियाबो थाया आरो। दा बे हिसाबै एमआइलआवबो सोजोबनांगौआ बे पसिबोल नङा। ओंखायनो दा टारगेटआ सेबानिया नर्थ इस्टआव जेसेबांनाखि कमिउनिटि दङ, कालचारफोर दङ, लेंगुवेजेसफोर दङ, बेफोरनि सोमोन्दै नलेज होनायमोन। गथ'फोरा जाहाथे मिथिनो मोनो, सिनायनो हायो आरो गावजों गाव खौसेथिखौ जाहाथे गायसननो हायो बिनि सोमोन्दै बेखौ मिथिहोनायमोन। बेनिखायनो दानिया मा जाबाय, अल चेप्टारखौ क्लास लाहोजोबनाय जादों। मानो होनबा गासिबो चेप्टारखौ क्लास लायोब्लासो बिथांमोना मिथिनो मोनगोन बा जों मिथिनो मोनो, फरायनो मोनो। नाथाय बेखौ फार्स्ट टाइम क्लास लानायनि सिगाङावनो जुदि बेखौ मोनब्रैजोंल' पास जागोन, अर्थात मोनब्रैल' एग्जामाव फैगोन होननानै जुदि बिथांमोना एनाउन्स खालामखायोमोनब्ला टिचाराबो मालाबाबो अल चेप्टार फोरोंनाय नङामोन आरो फरायसाफ्राबो अल चेप्टार फरायनाय नङामोन। अर्थात अल चेप्टार फरायनाय नङामोन माने, अल चेप्टार फोरोंनाय नङामोन माने गासिबो नलेजखौ मोनजोबनाय नङामोन। दा बे हिसाबै बिथांमोना बेखौ खालामदों जानो हागौ। बे नाम्बार मोनसे सानहरोबा जों बेखौ नुनो मोननाय जायो, जाहाथे फरायजोबनानै गियान मोनो। नाथाय इयार एन्डिं जाहैबाय जिहेथु, बेनि थाखायनो मा खालामनानै होबाय, सेलेक्सन खालामनानै हरबाय मोनब्रैनिफ्रायल' फैगोन। अब्लानिया दानिया बे मोनब्रैनिफ्राय कुइसन एन्सारखौल' मखास्थ' लासिगोन गथ'फ्रा। दानिया बे जोबोर मोजां खाबु जाफैबाय। नाथाय मिथिनायाव बिथांमोना फराखौ फरायबोजोब्बाय हिसाबै मिथिजोब्बाय, फोरोंगिरियाबो लाजोबनांबाय। दा बेयो जोबोद मोजां बाथ्रा, ओंखायनो बेखौ खालामदों जानो हागौ। आरो नङाब्ला बिथांमोनहा सिङाव गोबां बेले बेजे गावजों गाव सावरायलायनानै बोखारनांगौ जानानै फैदों। दा बेखौ जोङो सानहरनो हायो। दा जेखि जाया मानो नोंथांमोनहा बेखौ खिन्थानानै होब्लानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना नंगौ नङा सानोबा नोंथांमोना बे नटिसखौ बा नटिफिकेसनखौ नोंथांमोना नायना लानो हागोन। बेयो आंनि ओरैनो गोब्राबलाबायनाय नङा। आरो जायफोर बिथांमोना स्कुलाव मावखायो, हथात स्कुलजों सोमोन्दो दंखायो, बिथांमोना मिथिखायो जानांगौ। नाथाय खोथाया बेसो, जायफोरा रेगुलार गथ'फोर बिथांमोना मिथियो, नाथाय जायफोरा इरेगुलार बिथांमोना मिथिया, बिथांमोननि थाखाय खिन्थानानै होनांगोन। बे आरो जोबोद गोनां बाथ्राया बेसो। आरो जोंनिया फ्राय मिथिबाथाय बिदिखौ सेल्फिस जायो, गावबागाव लाखोमानाय जायो। बेनि थाखायनो खिन्थालाया, है बेहा जाथों होननानै बायदिसिना नेगेटिभ माइन्डजों लानाय जायो। बेनिखायनो जों बेखौ जाहाथे होखारो, बयबो समानै जाहाथे उथ्रिसारनो हानाय जायो, बेखौनो आसा थिनानै नोंथांमोननि गेजेरावबो आं बेखौ लाबोनाय जादों। नङाब्ला आंबो बेखौ दरखारानो गैयामोन जिहेथु। ओंखायनो बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों गासैबो बिथांमोननि अफिसनि फोरमान पत्रफ्रा बाहाय दंजोबखायो, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेखौ नंखाय बुंनो हाया। जुदि बायसान्स सोलायफिननांगौबा सोलायगोन, नाथाय सोलायफिननांगौनि गोनांथि गैया, बेयो जाखागोनानोखा। अब्ला लोगोफोर, आसा खालामो दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना खिन्थानानै होगोन बयनोबो, जाहाथे बयबो प्रिपेयार जानानै साबसिनै नाम्बार लाखिनो हायो। मानो होनबा अल चेप्टार फरायनानै जेसेबां मोनगोन बेनिफ्राय मोनब्रैल' फरायनानै होनाया बेयो फुल मार्कस मोनजोबगोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो। नाथाय अल चेप्टार फरायनानै मोनब्रैल' चेप्टारनि मार्कस, अर्थात एसेल' बिबांनि नाम्बारखौ जों बुथुमना लानांगौआ जोबोद गोब्राब। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे फोरमायना होयो, बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेल थुनानै हो, शेयार खालामनानै हो। एसेनोसै, गोजोन्थों।